खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ आरोबाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय ओमफ्राय आंनि ड्रेसा बेनो आरो ना होमबा माइसे लेथ्रा सानगोन नोंथांमोनहा आङो मैयाबो दसेल' गानबाय ओमफ्राय खुनानै दोनबाय नाइटिसो थ्रोब सोनानै लाफिनबाय ओमफ्राय आरो दासो मामिखौ दोनहैनो थांबा बेखौ सोनानै थांफिनलायबाय आधा ग्रोब गानफिनलायबाय दिनैनिफ्राय गानथारला ना मा होनो मा खोन्थानो र' नोंथांमोननो हरलाय दाख्लै थाइजौ लाबोबाय थादोंमोन दिनैबा खान्थै दङ बाबा रहायसना खान्थै दं जाजागोन ना जाजाया माने जानो बिगासिनो आरो बे जि नायलाय बिफांनिफ्राय खानानै लाबोगोदानसो नै खान्थै दङ बाबा मानो मिथिया हाग्रायाव देरनायखायनो मिथिया बिसोरो ओमफ्राय जि साइज नायलाय हागोनाय सिखाबो लाबोबाय प्लेटबो लाबोनानै होफैबाय नै र' दंबावो देखायनो आं माबा माबायदि आंबो नायाखै नै लोगोफोर थाइब्रै लाबोदों जि समायनाथार माने आं बायदिथार आरोना नैहा एसे गोथां ओमफ्राय खान्थैखौलाय नै फिसाया मोनसिनबायदां बेखौ लेमनानै होनोसै आङो बरिया बेगर गदसेबो गैया मानो बेगर गैयि जायोथाय बे गस्लाखौ आं माने एसे गाननो बायो आरो लोगोफोर ओमफ्राय मा होनो बायबाय नालायथ' मालाबा गानखानांगोन ओमफ्राय मा होनो बियो माबा नङा आरोना मा होनो कटन नङा आरो माने कटन नङिखौ आं एसे आंनि देहाया गाननाङा होनो आरो आंनि बिगुरा ओमफ्राय आं बेखौ अनलाइनाव बिहरदोंमोन आरो फ्लिपकार्टआव माबामोन नामा आहिकानि आरो ओरैनोथ' जेबो जाया बेफोरबायदि गस्लाया ना कालारानो खारो ना मा बांद्राय इदि गाज्रिबो नङा जेनेबा गाननो हायो ओमफ्राय आंनि बिगुरा बेफोरबायदि गानथारिखाय गाननाङा बेखौ खुदो इदि होनबाय थायो आरो बेखायनो आङो बिदिथ' गाज्रि नङा ओमफ्राय आंबो बै समाव मोजाङानो मोनदोंमोन ओमफ्राय कटना कटन नङा होमबा जायफोर कटन गानबाय थायो बेफोरो बांद्राय बैफोरबायदिखौ हाया ओमफ्राय बेबो एथबां माबा नङा आरो गाननो हायि नङा मोजाङानो बेखायनो माने गानहां सोहां दोनहां खालामबाय थायो आरो आं बे गस्लाखौ दिनै बोराय फैयानो हे बाबा जों बिमा फिसा सानैजों जानोसै टेबोलाव जालायबाय जों दिनै मा करेला आलु भाजा ना बाथोन दहाय फुंनि भिन्दि टमेट' भाजा ओमफ्राय दालिया नायलाय दिनै ना माने आं सदा होनानै संदों आरो अनला बायदि मोनजागोन खोमाहाय सामफ्रामबो इदि आलादा जानो लुबैनानै सामफ्रामबो एखेखौ बेसेबां जानो होननानै लाबाय आरो जों टेबोलाव जादों बिमा फिसा जानो माने जानोसै आरो गोथाव मोनदों गोथाव मोनदों गथाबा माने एसे दालिया सामब्राम मोनबायदि नोंलाय केक जादो दे केक सानानै जायो ना माबा सानानै जायो ओंखाम ओंख्रि सेस ओरैनो थाजोबलायबाय दा जोंखारो आंहा बिदिबा ओंखाम गोजां ओंख्रि गोजां थाबाथाय ओमफ्राय आरो दा बेलासियाव संथावा मा बेसेबां लानो बेसेबां मानो आन्दाज मोना जालायलाङो आंहा जा बाबा दिनै मर्निंनो अखा हादों माने हागासिनो बिदिनो दाख्लैनिफ्रायनो होनगासिनो आं माने बिराद अन्थाव आरोखि ना ओरैबायदि फिसा मिहि खुवा खुनाया बेबायदि आरो अखा हाबाबो बेरायजायो माजायो आरो थाबायनायनि थाखाय आरो वाकिंफोरबा मोजांथार आरो आराम साथालाजों बेरायबाय थादो लोगोफोर मोजांथार ओमफ्राय जा बुरि मानसियालाय अहा बेरायनो मोनो ना होमबा ओमफ्राय आं एयावनो साहा लोंदों फुंनि दायो समा 8थानि एसे बारबाय ओमफ्राय सिरा गाइखेर सोमनानै जाबाय जोङो जेबो बानायासै सामफ्रामबो बानायबायानो थाखायो बेखायनो दिनै गाइखेरजों सिराल' मानानै होबाय आरो
ओमफ्राय चेनेलाव सोरबाफोर गोदान बा अनलायनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय ओमफ्राय लाइक कमेन्टफोरबो गालांबानो जाबाय आरो दाउखाया जे अयथासार नन स्टप गाबबाय थायो बे गाबलाय बे गाबलाय बे गाबलाय दाबो ओइ नै माबायाव जिरायनानै दं बै रडआव ओइयाव बाफैयो नै बे बुस्थुआ लोगोफोर माने फौजिफोरनि बिसनानि आरो सारफाइनि माबासो आरो मुस्रि स्टेन ओमफ्राय बेखौनो रावबो लागाया नालाय बिदि खाथाबनानै जि लामग्रा बानायबाय आरो दाउखाखौ नायलाय लोगोफोर आंनो जिरायगासिनो आरो बेयाव सिरि सिरि बाफैबावबाय बहाय थांखो ओइ नै बिराद लाजिथारा आरो नालाय गावनिसो बायदि ओइ दाउआ फैबायनो माइ सिटार बिसोरलाय बिदिनो बावबाय थायो आजि गा गा गाबगोन दिनै मा जाखो मायाव संखो नै इन्डाक्सनावसो ओंख्रि संबाय गेस जोबना होदों गेस दाख्लैनिफ्राय होनगासिनो आरोखि खोथाखौनो मानिया बोराया जोब्बाय ओमफ्राय इन्डाक्सनावबो माने गासिबो संजाया आरोना भाजाफोरखौ बायो आङो साहाफोरखौ फुदुंनो बायो गेसाव एसे साबसिन मोनो जोंहा गेसनि हेबिट जाबाय नालाय ओमफ्राय गामियाव थाबा मा खालामसिगौमोन दा गेस जोब्बाय नालाय होसिगौमोन अरदाबाव नङा होमबा ओमफ्राय आं जि गोबाव संनांसिगोन दायो बे मैगं लगायलाबायनाय संदों भिन्दि भाजा एवनो नागिरदोंमोन नायनोसै दा माला संखाङो मोनसे मोनसे इन्डाक्सननि गोदौनाया बिदि जानायखायनो मोजां मोनो आङो नै गोदौनोसै दलद थानोसै गोदौनोसै दलद थानोसै इदि जायो मामियाबो दं दिनै सेकेन्ड सेटारडे ने बाबा मालाय न' सिबबाय माबाय दुगैबाय दिनै साना अबेनिफ्राय ओंखारदोंमोनथाय अबेथिंनिफ्राय ओरै खोलानिफ्राय ओंखारदोंमोन खोमानि जानोसै थिनथा जालायबाय लोगोफोरना होमबा थिनथा जानो मा बेसे गोबाव दंबावो मानसिफ्रा बिदिनो नोंस्रासो मालाय साख्रियाला माबा माबि बायदिसिना होनो ओरैनो फैसा फैयो ओरैनो मोनो मायो सानो ओमफ्राय नायदो लोगोफोर बेसेबां खस्थ' दहाय फुंनि 7थानिफ्रायनो थांनानै 3थासिमावबो ओंखाम जानोबो गैया लोंनोबो गैयाबा नायदो आरो नोंथांमोना बेखायनो एखमबा साख्रि बाख्रि बोरैबा मोनो अननो ओंखारो नङा होमबा सानफ्रामबो मैयाबो ओंखाम जानोबो फैयाखै हजोंनो ओंखाम जाहोदों मैयाथ' 5थानिफ्रायनो आरो नोंथांमोना नुखादों एसे सिगाङाव मैयाबो ओंखाम जानो फैयाखै बेयो फन हरनानै खोन्थाहरबाय ओंखाम जाफैला हजोंनो जागोन हजोंनो खामानि हालानियाबो बेसेबां खस्थ' बेसेबां गोबाव मावनांगौ नोंथांमोना हिसाब खालामानो जाबाय आरो सोरबाफ्रा सानोना माला ओरैनो जिराय जिराय मोनो मायो बिदि सानो ना होमबा थ' नायबानो जाबाय दाबो गैया आरो हजों ओरैनो जिरायनानै थायाखै बिसोरो मावगासिनो खामानि बेखायनोसो फैनो मोनाखै आरोना ओंखाम जानोथ' खमसे खम हगारजायो थ' बिदिनो जायो दुखु मोनो आरो ओमफ्राय आं दहायथ' भाजा एवाखैमोन नालाय लोगोफोर दायो दाउदैखौनो रुनानै दोनसै दाउदै एवनानै दोनबाबो माला फैगोन माला मागोन ओमफ्राय जे फैबाथाय जानो हाखु दाखु जासिगोन नालाय बेखायनो दाउदैखौनो रुनानै दोनसै आरो आं माला फैयो बा दाउदैबा रुनायबा बांद्राय जेबो जाया नालाय थ' लोगोफोर आं मावखांबाय दांखांबायमोन नङा होमबा नेगासिनो माने माला फैगोन बे फैयाबाथाय मोजां मोना आरोना बेफोरबायदि फैनानै थांखांबा जेबो मोना आरो आं टाइमसे हगारनानै टाइमसे जाहोनानै लोंहोनानै माने आरो मावहोजानो लुबैयो आरो थ' लोगोफोर दोनथ'नोसै बेसिबां नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय थेंक इउ फर वाचिं बाय बाय